गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला खुंथाया सांग्रांथि रेलि खालामदों। आहम सेनापति बिर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव सांग्रांथि साइकेल रेलि बानजायदों। बे साइकेल रेलिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। हाबाफारियाव बाहागो लायो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्म आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा। उपेन्द्र ब्रह्म ट्रास्ट आरो एबसुआ देग्लायनि 19थि उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि बायखि बान्थाखौ दिनै बिटिआरनि क'क्राझाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इमिनेन्ट जार्नालिस्ट कलमनिस्ट हिउमेन राइट एक्टिभिटिस्ट रेमन मेक्सेसे बान्था मोनगिरि मुर्सि पालागुमनि साइनानो गथायबाय। हाबाफारि बायदियै आसामनि केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोरा ब्रह्मआ मासि लानानै दैदेननाय हाबाफारियाव बान्था राननायखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। आरो हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो डक्टर समुद्र गुप्ता काश्यप बिथाङा। हाबाफारियाव केन'ट एड्रेसखौ होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', इउएनबि ट्रास्टनि चेयारमेन डक्टर सुबुं बसुमतारी आरो रायजो सभानि एमपि रोनग्रा नार्जारी बिथांमोना। रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बाक्सानि बरमायाव गाबोन 2 नभेम्बराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव लेन्ड सार्टिफिकेट मेला खुंफुंगोन। बे लेन्ड सार्टिफिकेट मेलायाव हा गैजायै सुबुंफ्रा बेसेन नाङाजासिनो हा पाट्टाखौ मोनफुंगोन। हा गैजायै थागिबि सुबुंफ्रा हा पाट्टाखौ मोननो थाखाय गांसे आर'ज बिलाइ, मौजादारनिफ्राय रेभिनिउनि फोरमानलाइ, गनायथि होजानाय गावबुरा एबा पिएचडिसिनि मासिगिरिनिफ्राय फोरमानलाइ लोगोसे हा पाट्टानि एफिडेभिटफोरखौ जमा होनांगोन। मख'नो गोनांदि बे हा फोरमानलाइ होनायनि बेलायाव माखासे सुबिदाफोरखौ मोननो हागोन। सुबिदाफोरा जादों एकसना पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय, फानजायै एबा बिगुमानि मुं बोस्लायजायै हानि थाखाय फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि खालामनाय, एलटमेन्ट एमएनपि एलटमेन्ट मोननाय हानि पाट्टा होनाय, हा थानायनि फोरमानलाइ होनाय, सिटानि फोरमानलाइथि खालामनाय, जमाबन्दीनि फोरमानलाइथि खालामनाय। हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ हान्जानि हेंथायै बिटिआर निएम राकेश ब्रह्मनि बेरफुसा बिबुंथि। राकेश ब्रह्मआ बुंदों बिटिसिनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया बर' हारियाव गावसो लाबोनो नाजागासिनो होनना गोख्रों अजद दैखांदों। हाग्रामा महिलारिया सासे कमेडियान सुबुं। बिथाङा सुकुर आलिजोंसो कमेडियान फिल्म दिहुननो समायो होनना बुंदों राकेश ब्रह्मआ। लोगोसे बुंबावदों हाग्रामा महिलारिया सासे गोग्लैसोनाय आरो लाथिख' थाखोनि सुबुं। हाग्रामा महिलारिया मेलेमारि लोरबां जालांदों। बिपिएफनि साथाम एमएलएआ बुद्धदेब नाजमलनि जारनाय दैखौ लोंनानैसो देरहानो हादों होननानैबो राकेश ब्रह्मआ गोख्रोङै बुंदों। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिनानै दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। दिनै बुहुमनि देरसिन बादायथिलि फुटबलनि दावहा फिफा वर्ल्ड कापनि गिबि मेच। बे गेलेनाया काटाराव जागायसिगोन आरो गिबि गेलेनाया काटार आरो इकुवेडर हादरनि गेजेरावनो जागोन। मख'नो गोनांदि बे गेलेनाया हरनि 9:30 रिंगानिफ्राय जागोन। देग्लायनि फिफा बुहुम कापआव बुहुमनि मोन 32 गोहोगोरा हादरा बाहागो लागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मुर्सि बिश्व दैमारी बिथाङा बांलादेश हादरनि गाहाय मन्थ्रि शेख हासिना बिथांजों सावरायदों। मख'नो गोनांदि आसाम आरो बांलादेशनि बायदि सोमोन्दो बिथिंखौ लानानै सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायाव आसाम आयेन आफादनि बेरेखा हान्जानि दैदेनगिरि मुर्सि, देबब्रत सैकिया, सोद्रोमा मुर्सि, रमेन्द्र नारायण कलिता, मोहाम्मद हाफिज, बासिर कासमी बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लाफायो।